30,000 को देने के लिए वो लोग को छोड़ दिया। अगर नहीं दिया तो वो लोग को उधर ही मार देता, उधर ही मार देता। ये कैसे हो गया? बेफोरबायदि खैफोदाव जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसेब्लाबो जोङो सहाय बिहरो गामिनि लिडारफोरनाव बा सोरबा एमएलए एमपिफोरनाव जोङो एसेबाबो सहाय बिहरो, नाथाय दिनैसिम थाइसेबो बेफोरबायदि घटना जानायाव जों सहाय मोनफेराखै। खुलुमबाय गासैबो आंनि एनटि ब्रह्म इउटिउब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि बे बेलासि समाव आं नोंथांमोननो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनायनि मेन गुबैयानो जाहैदों जाहाथे नोंथांमोनजों आंजों अरायसम जोङो बेफोरबायदिनो मोखां नुलायबाय थायो आरो लोगोसे जोङो अरायसम हारिनि थाखाय मोजां गाज्रि खोथाफोरखौ सावरायलायबाय थानो हायो बा मिथिहोलायबाय थानो हायो। आरो लोगोफोर आं बेखौ गिबियावनो रिकुवेस्ट खालामहरो, नोंथांमोना अननानै जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोनखौ आङो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लायो। बिनि खारनाव आं नोंथांखौ आखाइ खबजोबै रिकुवेस्ट खालामहरो। लोगोफोरा दिनै आं मानि सोमोन्दै भिडिअखौ लानानै फैदों नोंथांमोना निस्सय सिगाङाव आं भिडिअ स्किप होनायखौ नुनानै बुजि मोनदों नङा होमबा, मिथि मोनदों। दिनै जोंहा गैजायै गोरिब गुन्द्रानि फिसाफ्रा बा अर्थात न' बां गैयै दंब्लाबो जोंहा जानो लोंनो थोआ सौहाया, न'खर खुंनो थाखाय जोंहा थान मान जायो। बेफोरबायदि सुबुङा दिनै जोङो गोबां सुबुङा जों बाहेरायाव खामानि मावनानै जाहैनो गोनां जायो। दिनै तामिलनाडु, बेंगलर, केरेला, गुजरात बेफोरबायदिनो गोबां जोङो आउट जायगायाव बा आउट जिल्लाफ्राव थांनानै जोङो न'खरखौ सोलिनो थाखाय बा खामानि दामानि मावनानै बा न'खरखौ फोजौलांनो थाखाय जों मोनसे मिजिं थिनानै गथ' गथायखौ फोरोंनो मानो होननानै जोङो मिजिं थिनानै जों गुबुनाव खामानि मावहैयो। नाथाय दिनै बिनि बेलायाव मा जागासिनो दङ, जोंहा गुबुनाव खामानि मावहैनायनि खेथ्रआव दिनै जोङो गोबां गिदिर गिदिर खैफोद आफोदाव जोङो गाब्र'हैगासिनो दङ, गब्र'हैगासिनो दङ नङा होमबा। बेफोर मानि खारनाव आंनि नुहुरायाव दिनै जोङो आसाम सरकार एबा बिटिआर सरकारा दिनैनि दिनाव जोंनो आसामाव निस्सय जेबो अनसुंथाइ होनो हायाखै बा माबा मोनसे जोंनो आसामाव नांगौ बायदि जोंनो कम्पानि सम्पानि फेक्ट'रिफोर जोंनो सिथाय खालामना होनो हायाखै। बिनि खारनाव जोङो दिनै आसामखौ गारनानै जों गुबुन जायगायाव थांनो गोनां जादों। बा निस्सय जोङो आसामाव जोंनो कम्पानि सम्पानि खुलिनो हादोंब्लाबो जोंनो नांगौ बायदि सेलारिखौ मोनाखै बा हाजिराखौ मोनाखै। बा आसामाव थानाय हिसाबै जोंनो आसामनिनो मानसि होननानै जोंखौ खम सम हाजिरायाव खामानि दामानि मावहोदों। बिनि खारनावनो जोङो दिनै गावनि जायगायाव थाखानाय कम्पानिखौ बा गावनि न' बांखौ बिसि फिसा गारनानै जोङो गुबुनाव खामानि मावनो थांनो गोनां जायो। दा बे खेथ्रआव दिनै जोंहा गोबां सुबुंफ्रा बा गोबां बर'फ्रा आना खाना जाहैनो गोनां जादों, गुबुनाव गोदाव सोराव जाहैनो गोनां जादों। खोनानो मोन्दों बिथांमोनहा गुबुन जायगायाव खामानि मावहैनायाव माने दिनैनि दिनाव बेंगलर जायगायाव थांनायाव बिथांमोनखौ माने 8 जन सुबुंमोन। 8 जन सुबुंनि गेजेराव दा बिथांमोननि गेजेराव 7 जनल'सो दंसै बेंगलर वेलफेयार एस'सिएशननि अफिसाव। मानो होनब्ला बिथांमोनखौ बे 7 जन सुबुंखौ बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना लानानै थांबाय आरो बेजों लोगोसे सासे सुबुङा क'क्राझार जिल्ला गसाइगावनिमोन। बे बिथांखौ बिब'आनो माने बेंगलराव थाखानाय हिसाबै बिब'आ बिथांमोननि आखाइनिफ्राय माने रिसिभ खालामनानै लानानै फैबाय। स' बेजों लोगोसे दिनै 7 जन सुबुङा दिनै बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि अफिसाव थाबथानानै दङ बा दङ। बे भिडिअ'आ दिनै नुवाखै लोगोफोर, मैयासोमोन। दिनैहालागै बिथांमोनखौ 7 जन सुबुंखौ बारहरनायनि खोथा बुंदोंमोन, आसामसिम बा न'सिम दैथायहरनायनि खोथा बुंदोंमोन। मोजाङै मोजां बिथांमोना हरबायबो जानो हागौ गारियाव। बिनि थाखाय बिथांमोनखौ रोजा रोजा आखाइ खबजोबै साबायखर जासिहरो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन, जेब्लायबो जै जाथों। दा बेजों लोगोसे बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशना बिथांमोनाव मा सोंनाय फिननाय खालामदों आरो बिथांमोना बबे जायगानि, नोंथांमोना बे बिथांमोननि भिडिअखौ जोबजासिम नायनानै लागोन आरो बुजिनानै मोनगोन होननानै आङो नोंथांमोनखौ गोबाङै गोसो गोरबोनिफ्राय आसा फारिनाय थाबाय। आरो लोगोसे जोबथारनायाव नोंथांमोना भिडिअखौ अननानै लाइक हर आरो बे भिडिअखौ जेसे हायो एसे शेयार खालाम। मानो होनब्ला गोदान सुबुंफ्रा बाहेरायाव थांनो ओंखारनाय मानसिफ्रा जाहाथे बे भिडिअखौ मोनो आरो एसेबाबो गोसो गोरबोआव सानखांनो हायो। ओमफ्राय नोङो नोंथांनि मुं आरो नोंनि गामि, बेनिफ्राय नोंसोर मा जायामोन, बबे जायगायाव, बेखौ दे सर्टलि खोन्थाहर गुसुङै। आंनि नामाथ' बानजाय इस्लारि, गामिया फाथाबारि सुदेमफारा बुङो। चिरांनि ना? औ, जोंनि डिस्ट्रिक्टआ चिराङानो। बेनिफ्राय जाथायाथ' मा होनो, जों खामानि मावनो फैदों, खामानि मावनो फैनानैहाय दानिया लांखादों जोंखौहाय दस्रा जायगायावहाय। ओमफ्राय लांखानानैहाय न' सिङावहाय जोबनानैसो बुग्लिदों आरो जोंखौ थिगखौनो बुग्लिदों। ओमफ्राय 20,000 फैसा दाबिनानै होदों आरो जोंहाय एसे एनै मबाइल एरि दङ, बेखौहाय सेस खालामना लाबोजोबदों। मा होनो रावनोबो फन खालामनो मोनखायाखै जोङो। दा आं बुङो मा होनो बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशनखौहाय जोंखौहाय एसेब्लाबो मदद होबाय। जोंखौहाय बिदिनो गोदाव सोराव जों मिजिटाव थादोंमोन, बिनि थाखाय जोंखौहाय लायदों बिसोरो। बिसोरनि थाखाय आं रोजा साबायखर होयो। नोंथांमोना निस्सय बै बिथांमोना जि जायगायाव थांनानै फासिनानै थाहैदों बे बिथांमोननि
बुंथिनाय एबा बिथांमोननि खोथा बाथ्राफोरखौ खोनाजोबखाबाय आरो बुजि मोनबाय नङा होमबा बिथांमोना बेंगलर एरियायाव थांदोंमोन बेंगलर एरियायाव थांनानै बिथांमोनखौ खामानि होगोन होननानै बिथांमोनखौ गुबुन दाबसे जायगायाव लाना थांनानै मोनसे न'आव सोना दोननानै बिथांमोनखौ गाज्रि पानिशमेन्ट होदों साजा होदों बिनि गेजेरजों न'खरनिफ्राय 20,000 रां खरै बिहरनानै बा डिमान्ड खालामनानै बिथांमोनखौ रां मोननायनि उनावसो बिथांमोनखौ हगारदों आरो जायफोरा रां होनायाव समाव लेट खालामदों बै बिथांमोनखौबो माने गोबांसिन साजा होदों बिनि खारनाव बिथांमोननि मबाइल सबाइल गासिखौबो सिज खालामना लाजोबदों दिनै बे हिसाबै न'खरनिफ्राय बिथांमोननो 20,000 रां खरै हरनो गोनां जादों बिनि गुबै बाथ्राया मा बिनि मेन रिजना मा अर्थात जोंनि आसाम सरकारा नायाखै जोंखौ जोंनि बिटिआर सरकारा नायाखै जोंखौ नङा होमब्ला जोङो दिनै गैजायिनि थाखायसो गुबुन दाबसे जायगायाव थांनानै जों खामानि दामानि मावनानै जाहैनो गोनां जादों बा गुबुन दिशायाव थांनानै जोङो गावनि न'खरखौ बिसि फिसा गारनानैबाबो जों रायजो राजाखौ गारथ'नानैब्लाबो दोनथ'नानैब्लाबो जों दान्दिसे समनि थाखाय एसे एनै रां खामायनो हागोन होननानै जों मिजिंथिना थांदोंमोन नाथाय दिनैनि दिनाव जोङो बेफोरबायदि गाब्रहैगासिनो दङ एबा सोमब्रहैगासिनो दं बेखायनो हुसियार रायजोफोर गासैखौबो आं खावलायहरो गोसो गोरबोनिफ्राय अननानै जाहाथे गाव गावनि बै बिथांमोन बुंनाय बायदि न'खरनि सुबुंफोर थानाय जेराव गामिनि मानसि थानाय मोजाङै रोखा सिथाय मावनानै दङ बेबायदि जायगायाव थांनानै मोजाङै मावहै आरो गुबुन मोजाङै मावबाय थानायखौ नोंथांमोना सोरनिबा खोथा लानानै हुलुस थुलुस खालामहैनो नाङा थांदों जेला मोजाङै मोजां खामानिखौ मावनानै न'नि फारसे मोजाङै सिन्था सरसा खालामनानै एसे एनै रां आरजिनानै लाबोनो हायोबा हरनो हायो बेखौनो आं नोंथांखौ आसा खालामबाय आरो लोगोसे जोबथाराव जोंहा बेंगलर बर्ड अफ वेलफेयार एस'सिएशना जोंहा बिटिआर सरकार अर्थात आसाम सरकार गासैनावबो बैफोरबायदि गिदिर गिदिर जाथाय जानाय समाव माखासे गोबां अनसुंथाइ बिहरो बिथांमोनखौ न'सिम दैथायहरनो थाखाय बिथांमोननि आखायाव रां गैयैयाव बिथांमोननिफ्राय एसे एनै अनसुंथाइ बिहरो नाथाय दिनैसिमबो बिटिआर सरकारफ्रा बा आसाम सरकारा बिथांमोननो बड' वेलफेयार एस'सिएशननि मानसिफोरनो बेंगलराव थाग्रा एबसुनि सोद्रोमाफोरनो दिनैसिमबो अनसुंथाइ हरफेराखै आरो रां हरफेराखै बिनि खारनाव बिथांमोना दिनै धिक्कार फोरमायदों बा आसाम सरकार एबा बिटिआर सरकारनो गावसिनि दुखु जारलाखौ फोरमायहरदों। खुलुमबाय रायजो राजाफोर दिनैनि बे मोनाबिलि समाव जोङो नैबे खैफोद जानायनि मोनसे जुथुमा जिरायनाय जादों आंनि मुङा प्रेमजित औवारि आं बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशननि प्रेसिडेन्ट आं दा गासिबो जोंनि बर' माहारि बिदा फंबाय बिब' बिनानावनिसिम बेखौनो फोरमायहरनो सानो दिनै नैबे बिथांमोना जेरोखोम खैफोदाव गोग्लैफेरदों इयुनाव जाहाथे बेबायदि खैफोदाव रावबो दा गोग्लैफैथों होननानै दा गासिबो जोंनि बिदा फंबाय बर' माहारिनि बिदा फंबाय बिब' बिनानावमोना मानो होनब्ला सोरबानि खोथा लानानै बा सोरबानि फन नाम्बार लानानै सोरनिबा मबाइल नाम्बार लानानै सोरनिबा कम्पानि नाम लानानै आनिथानि फैलाबायनानै बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैफैयो जाहाथे इयुनाव बिदि दाजाथों नोंथांमोना फैयोब्लाबो बेंगलर मुम्बाइ दिल्ली जेरावखि फैया मानो मिन्थिखानाय खोनाखानाय बा न'खरनि मानसि सिना परिचय दंब्लासो नोंथांमोना कन्टाक्ट लानानै फै नङाबा नैबेबायदि बिपदाव गोग्लैफैयो दा नोंथांमोना दिनैनिफ्राय सांग्रां जादो होननानै आं बयखौबो रायजो राजाखौ खावलायहरनाय जायो आरो जोंनो दुखुनांथाव दिनै फंसे खोथा आं बुंनो सानो जोंनि बिटिआर हालामनि जोंनि गिदिर गोलाव सरकारनि मानसिफोरनिसिम आं बेखौनो मेसेज हरनो सानो दि माने जोङो बेफोरबायदि खैफोद आफोद समाव जोङो गोबां गिदिर गोलाव बिथांमोननिसिम जोङो मेसेज हरो आरो जोङो हेल्प बिहरो मानो होनबा बेंगलर बायदियाव फैनानै मावफैनाया सासेबो मानसिया साफ्रोमबो मानसिया माने गिदिर गोलाव नङा बा फैसा थाखा गैया बेफोरबायदि मानसियासो खामला मावनो हाजिरा मावनो बेहाय फैयो बेफोरबायदि खैफोदाव जोङो गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय एसेब्लाबो जोङो सहाय बिहरो गामिनि लिडारफोरनाव बा सोरबा एमएलए एमपिफोरनाव जोङो एसेबाबो सहाय बिहरो नाथाय दिनैसिम थाइसेबो बेफोरबायदि घटना जानायाव जों सहाय मोनफेराखै लोगोफ्रा जोबथारनायाव बिथांमोननि बुंनाय एबा जायफोर खैफोदाव गोलैनाय बिथांमोननि गासैखौबो नोंथांमोना नुनो मोनजोब्बाय एबा खोनाजोब्बाय दानिया नोंथांमोना मा सानदों निस्सय जोबथारनायाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरगोन आङो बेखौनो नोंथांमोनखौ आसा खालामबाय आरो लोगोसे जायफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै आं दहायबो बुंदों साबस्क्राइब खालामना लादो आंनि चेनेलखौ आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लादो जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानाया नोंथांनिसिम लगे लगे सौहैनो हायो आरो नोंथांजों आंजों अरायसम बेफोरबायदिनो जोङो मोजां गाज्रि बर' समाजनि बा हारिनि मोजां गाज्रि खोथाफोरखौ जोङो शेयार खालामलायबाय थानो हायो बा लोगो मोनलायबाय थायो बिनि खारनाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ जाहाथे साबस्क्राइब खालामालासिनो थांनो नाङा प्लिज आङो नोंथांमोनखौ अननानै आखाइ खबजबै गुरै रिकुवेस्ट खालामहरो दा नोंथांमोना बुजि मोनदों नङा होमबा जोङो बाहेरायाव थाङोबा निस्सय मा जाहैयो नै बाहेरायाव थाङोब्ला मा जाहैयो जोङो दिनै मानि खारनाव जों बाहेरायाव थाङो बेफोरखौ जोंखौ आसाम सरकार आरो बिटिआर सरकार अर्थात भारत सरकार हमारा भारत का
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी इस व्यक्ति की वो समझता नहीं है। हम गरीब दुखी लोग किस लिए परदेशी में जाना पड़ता है और क्या करने के लिए। अभी हम बाहर में जाना सकता है क्यों, किस लिए? मतलब हम लोग का घर में कुछ भी नहीं है, हम दुखी आदमी हैं, गरीब है, हमारा रहने का जमीन भी नहीं है, अच्छा तरीका से घर नहीं है, इसलिए हम बाहर देश में जाना पड़ता है। इसको आप लोग समझता नहीं क्यों जी? मतलब हमारा असम सरकार और बिटियार सरकार और भारत मंत्री आप लोगों को समझता नहीं है क्यों? हम गरीब दुखी का बात समझता नहीं है आप लोग, इसलिए हम बाहर में जाना पड़ता है। अभी बाहर में जाके कुछ लोग फंस जाता है कुछ काम में। अभी देखिए बेंगलोर बोर्ड वेलफेयर एसोसिएशन ऑफिस में कैसे फंस चुका है आदमी लोग। वो लोग बाहर में काम करने के लिए गया था, लेकिन वो लोग को कैसे दावत देके दूसरा जगह में ला के वो लोगों को घर में डाल के इतना पिटाई किया, मारपीट किया और घर वाले से 20,000 करके डिमांड किया है। अभी वो 20,000 को देने के लिए वो लोग को छोड़ दिया, अगर नहीं दिया तो वो लोग को उधर ही मार देता। ये कैसे हो गया? हम लोग का असम में तो बीटीआर एकॉर्ड करने के बाद में बहुत शांति चुक्ति आ गया, फिर भी हमारा असम में भी कुछ हालत देखिए ना, अभी भी कुछ हालत देखिए कैसे चल रहा है, क्या हो रहा है हमारा असम में। अगर ये बीटीआर चुक्ति से कुछ शांति था तो शांति को हम क्यों नहीं मिला? और गरीब लोगों के लिए ये बीटीआर चुक्ति को क्या था, गरीब वाले को क्या मिला? कुछ मिला है क्या? किसी को घर मिला, वो भी पहले बार का है। जो लोग 2016-17 सन में अप्लाई करके रखे हैं वो लोग को मिला है। अभी नया अप्लाई कहाँ से आया? नया जो लोग दिया है वो लोग का अभी तक किसी का भी घर नहीं आया हमारा असम। ये बात को समझने के लिए कोशिश करो भारत सरकार और असम सरकार, बीटीआर सरकार। इसलिए मैं आप लोगों को ये रिक्वेस्ट किया है और मेरा वीडियो आज उतना में मैं खत्म कर दिया। बस जय हिंद, बड़ो हरिणी।